खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आं सिबि रानी ब्रह्म आसा खालामो नोंथांमोनहा गासैबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो डक्टर अनिल बर' बिथाङा पद्मश्री बान्थाखौ आजावबाय दिल्लीयाव हादरगिरि द्रौपदी मुर्मु बिथांनि आखाइनिफ्राय पद्मश्री बान्थाखौ आजावबाय डक्टर अनिल बर' बिथाङा डक्टर अनिल बर' बिथाङा लिटारेचार एन्ड इडुकेसनाव बे पद्मश्री बान्थाखौ मोननो हादों बिथाङा सासे खन्थाइगिरि सल' लिरगिरि राव दानस्लायगिरि आरो फोरोंगिरि थुनलाइ आरो हारिमु बिथिङाव गोबां बिहोमा होबोदों बिथाङा मोनसे हारिनि समाजनि नेम निथि फोथायनाय बायदिखौ लानानै बिथाङा सल' लिरबोदों गासै गांथामजिनि बांसिन बिजाब लिरनानै दिहुनबोदों बिथाङा दा बिथांनो पद्मश्री बान्थाखौ गथायनाय जाबाय दिल्लीयाव द्रौपदी मुर्मु बिथांनि आखाइजों पद्मश्री बान्थाखौ बिथांनो गथायबाय आदानि कम्पानिनो 3,000नि बांसिन बिघा हाखौ होनो लानायखौ लानानै हेंथा होदों कक्राझार जिल्ला परबतजरा महकुमानि सिङाव थानाय बासबारि ओनसोलनि रायजो राजाफ्रा बासबारि ओनसोलाव गासै 3,000नि बांसिन बिघा हाखौ लानानै कम्पानि बानायनो नागिरदों बेखौ गोख्रोङै हेंथा होदों रायजो राजाफ्रा जुदि बिटिसि सरकारा हानि एलटमेन्ट होबायबा अदेबानि गनायथि होबायबा बेखौ केन्सेल खालामनो नांगौ होननानै फोरमायथिदों रायजो राजाफ्रा आरो माबोरैहाय बे हाखौ लाफिननो हायो बेनि सायाव सावरायनाय जादों होननानैबो फोरमायथियो बिथांमोना फोरमायथिबावदों दि ट्राइबेलखौ रैखाथि होनो थाखाय बिटिसि 6 शेड्युलाव आयेन दंखायो बिटिसि 6 शेड्युल एमेन्डमेन्ट एक्ट 2003नि आयेन बायदियै ट्राइबेलनि हायाव ट्राइबेलनि अनगायै गुबुन हारि अदेबानि ट्राइबेल नङै सुबुंफोरनो हानि एलटमेन्ट होनो हाया आरो ट्राइबेल नङै सुबुंफोरा कम्पानिबो बेखेवनो हाया नाथाय ट्राइबेलफोरजों सावरायालासे गावनि गोसो बायदियै आयेनखौ मानियालासे आयेननि हेंथा थांदों नाथाय बे आयेना मिरुनि आयेन बेखौ रायजो सरकारा जेबो खालामनो हाया होननानै बुंथियो बे हा दखल खालामनायाव राजखान्थिनि दैदेनगिरिफोरनि आखाइ दं मानोना बिजेपिजों लोगो जानानै बिटिसिआव सोरखार दादों बेनिखायनो बिजेपिआ जा बुङो बेखौनो बिटिसिआव मावगोन आरो ट्राइबेलफोरखौ बोरै फोजोबस्रांनो हायो बेयो रायजो सरकारनि सोलो होननानैबो फोरमायथियो बिथांमोनहा जम्मु एन्ड काश्मीरनि पेहेलगामाव जानाय जाथायनि उनावनो भारतनि बिएसएफ जवान सासेखौ पाकिस्ताननि रैखाथि हान्जाया हमनानै दोननायनि खौरांखौ नोंथांमोनहा समाज बिजोंनि गेजेरजों मोनदों जानो हागौ जाय बिएसएफ जवाननि सावगारिया समाज बिजोङाव गोसारनानै दङ बिथाङा सोनाब बंग हुगलिनि थागिबि मुङा पुर्नाम साहु पान्जाबनि फिरजपुर बर्डाराव बिएसएफ 182 बेटेलियनाव पस्टिंमोन बिथाङा थांनाय 23 एप्रिलाव पाकिस्तान रेन्जारजों एरेस्ट खालामजादों गोरोन्थियै पाकिस्तानाव थांफ्रांदोंमोन बिथाङा इन्डियान आरो पाकिस्तान सीमायाव माखासे आबादारिफोरखौ रैखाथि होनो थाखाय बिसोरजों थांफादोंमोन बेयावनो फांसे दंफां सिङाव जिरायनो होननानै थांदोंमोन बिएसएफ जवाना बेयावनो गोरोन्थियै मिथिस्लाबलायालासे भारतनि सीमाखौ बारनानै पाकिस्तानाव थांफ्रांदों बेयावनो पाकिस्तान रेन्जारजों एरेस्ट खालामजादों बिथांखौ उदां खालामनो थाखाय इन्डिया आरो पाकिस्ताननि गेजेरावबो सावरायनाय जादों नाथाय दासिमबो बिथांखौ एंगारनानै होआखै एंगारिखौ लानानै बिथांनि गोरबोआव गोनां बिसि रजनीया गावनि नखरनि सोद्रोमाफोरखौ लानानै फिसाय पस्टिं जानाय जायगायाव थांनानै खौरां लाहैनो गोनां जादों आरो फिसायखौ जाहाथे उदां खालामो बेनि थाखायबो खावलायहैदों बिथाङा बिटिआरआव गोजोननाय गैया बारग' एनडिबिफोरा बिटिआरआव मोननै ओनसोलारि राजखान्थि दोलो थाखानायनि उनावबो अल्टारनेटिभ पार्टी अफ बरोलेण्ड दानायखौ लानानै सोंथि खालामनायनि सायाव बिथांमोनहा बुंथिदों दि बारग' एनडिबिफोरा बिटिआरआव गोजोन गैया बारग' एनडिबिनि माखासे सोद्रोमाफोरनि बिसिफोरा गुबुन हारिनि हौवाफोरजों खारलांदों गाव गावनि गथ' गथाय गारनानै खारलांदों जोंनि मानसिफ्रा जौ फाननानै जानो गोनां जादों बन सिननानै फाननो गोनां जादों बेनिखायनो गोबां बारग' एनडिबिनि सोद्रोमाफोरानो गोजोननाय गैया आरो बिटिआर हालामनि गासै हारि माहारिफ्रानो गोजोननाय गैया होननानै फोरमायथिदों अल्टारनेटिभ पार्टी अफ बरोलेण्डनिफ्राय आरो एपिबि बे राजखान्थि दोलोखौ गोजोननि थाखाय सैथोथिनि थाखाय अनलायनाय आरो जौगानायनि खामानि मावनो थाखाय दानाय जादों होननानैबो फोरमायथियो अल्टारनेटिभ पार्टी अफ बरोलेण्डनिफ्राय मख'नो गोनांदि गसाइगाव जिल्ला कसुगाव ब्लक कमिटि दादों आरो दा पेरेन्ट बडि दादों बेनि उनाव इयुथ सेल आरो वमेन सेलबो दानाय जागोन होननानै फोरमायथिदों आरो बेनि उनावनो प्राइमारि आरो बुथ कमिटि दानाय जागोन होननानैबो फोरमायथिदों मख'नो गोनांदि उदालगुरिनि आम्बागाव ओनसोलाव उत्तर रावनागार गामियाव
प्रियजन दैमारि मुंनि सासे सेंग्राखौ बुग्लिनानै बुथारनाय जाथाय जादों होननानै खौराङाव ओंखारदोंमोन आरो बेयाव पंकिराज दैमारि जाय एपिबि राजखान्थि दोलोनि सोद्रोमा बेनि आखाइ दङ होननानै अजद होनाय जादोंमोन। नाथाय पंकिराज दैमारिया एपिबि राजखान्थि दोलोनि सोद्रोमा नङा होननानै रोखा खालामबाय एपिबि राजखान्थि दोलोनिफ्राय। एपिबि राजखान्थि दोलोनिफ्राय बेखौनो फोरमायथिदों दि पंकिराज दैमारिया बे राजखान्थि दोलोआव जेबो बिबान मोनाखै आरो सोद्रोमाबो नङा आरो बे राजखान्थि दोलोआ दासिम जयनिं हाबाफारिबो लायाखै होननानै रोखायै फोरमायथिदों। पहलगामाव उदखारि गाग्लोबनाय जाथाय जानायनि उनाव भारताव थानानै पाकिस्तानखौ मदद होनाय सुबुंफोरखौ हमबोबाय थानायनि उनावबो गियाखै माखासे सुबुंफोरा। बिजनि पुलिसा फिन सासेखौ एरेस्ट खालामबाय। पाकिस्तानखौ मोजां मोनो होननानै कमेन्ट लिरनायनि दायाव बिजनीनि सासे थागिबि मुस्ताफिजुर रहमानखौ एरेस्ट खालामबाय बिजनी पुलिसा। राष्ट्रीय बजरं दलनिफ्राय एफआइआर होनायनि उनावनो बिजनी पुलिसा बिजनी भावरागुरिनि थागिबि मुस्ताफिजुर रहमानखौ एरेस्ट खालामदों। पुलिसा जुदि एरेस्ट खालामाब्ला बजरं दलानो गोख्रों राहा लागोन होननानै खौरां बिजोंनि गेजेराव गोख्रोङै दाबि खालामनायनि उनावनो बिजनी पुलिसा मुस्ताफिजुर रहमानखौ एरेस्ट खालामदों। पाकिस्तानखौ मोजां मोनो होननानै कमेन्ट होनायनि थाखाय एरेस्ट खालामदों मुस्ताफिजुर रहमानखौ। बिजनीनि अनगायै तामुलपुरनिफ्रायबो सानैखौ एरेस्ट खालामदों। पहलगामाव जानाय उदखारि गाग्लोबनाय जाथाय जानायनि उननिफ्राय दासिम गासै 214खौ एरेस्ट खालामनाय जाबाय आसामाव। भारताव थानानै भारतनि सुथुर हादर पाकिस्तानखौ मदद होनानै खोथा बाथ्रा बुंनायनि थाखायनो दासिम आसामनि गासै 214खौ एरेस्ट खालामबाय। गवालपारा पुलिस, तामुलपुर पुलिस, धुबुरी पुलिस, श्रीभूमि पुलिसनि गेजेरजों आरोबाव नागिरनाय हाबाखौ मावगासिनो दं होननानै फोरमायथिदों आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङा। देशद्रहिनि सायाव बिथा खालामनानैनो 214खौ एरेस्ट खालामनाय जादों होननानै फोरमायथिदों। पाकिस्ताना उदखारिफोरखौ फिसिग्रा एबा उदखारिफोरनो थानो जायगा होग्रा जायगा जानायनि थाखायनो पाकिस्तानाव गोबां हिंसायारि जाथायफोरा जाबाय थायो। बमाजों बेरहोनाय आरो गुलि बारुदजों गावग्लोबनाय जाथायफोरा पाकिस्तानाव जाबाय थायो। फिन पाकिस्तानाव बम बेरनाय जाथाय, बम बेरनायजों 7 सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों आरो 19 गोबां सुबुङा जोखोम जानो गोनां जादों। पाकिस्ताननि खोला वाजिरी इस्टार्न ओनसोलाव गोख्रों बम बेरदों जायजों बिल्डिंनि खावसे बाहागोआनो बायग्रोदों आरो बिल्डिं बायग्रोबनायनि जाहोनाव गोबां सुबुंफोरानो होसिनजानो गोनां जादों, जेराव 7 दाय गैयै सुबुंफोरा जिउ खोमानो गोनां जादों आरो 19 गोबाङा जोखोम जानो गोनां जादों। जाथायखौ खौरां मोननाय लोगो लोगोनो रैखाथि हान्जाया फैनानै रैखा खालामनायनि हाबाखौ मावफैदों आरो जायफोर जोखोम जानो गोनां जादों बिथांमोनखौ देहा फाहामसालि फारसे दैथायहरदों। नाथाय बे बम बेरहोनाय जाथायखौ सोर खालामनाय बेखौ दासिमबो रावबो हान्जायानो सिमान लायाखै। पाकिस्ताननि खैबर पख्तूनख्वा आरो बालुचिस्तान प्रभिन्सआव बांसिनै बमजों गाग्लोबनाय आरो गुलिजों गावथारनाय जाथायफोरा जाफ्लेबाय थायो, दासिमबो जागासिनो दङ। फिन पाकिस्तानाव बम बेरनाय जाथाय जाबावदों। जाथायजों 7 सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों आरो 19 गोबाङा जोखोम जानो गोनां जादों। CIT कक्राझारा गुबुन गुबुन प्रग्रामाव इन्ट्रेन्स आनजादनि थाखाय गोसो गोनां फरायसाफोरखौ हांख्रायहरदों। सोलोंथाइ बोसोर 2025-26 नि थाखाय गुबुन गुबुन प्रग्रामाव मुं थिसननो थाखाय CIT कक्राझारा हांख्रायहरदों। गुबुन गुबुन प्रग्रामफोरा जाहैबाय जेरै डिप्ल'मा इन CE अदेबानि सिभिल इन्जिनियारिं, CSE कम्पिउटार साइन्स एन्ड इन्जिनियारिं, इलेक्ट्रनिक्स एन्ड कमिउनिकेशन इन्जिनियारिं, लोगोसे FPT फुड प्रसेसिं टेक्नोलॉजी, डिप्ल'मा इन CAI कन्ट्रोल एन्ड इन्स्ट्रुमेन्टेशन इन्जिनियारिं, AMT एनिमेशन एन्ड माल्टिमिडिया टेक्नोलॉजी। बेनि अनगायैबो BTech बैचलर अफ टेक्नोलॉजीआवबो CE सिविल इन्जिनियारिं, CSE, ECE, FET आरो IE अदेबानि इन्स्ट्रुमेन्टेशन इन्जिनियारिं बेफोर प्रग्रामनि थाखाय लोगोसेनो बैचलर अफ डिजाइन MCD माल्टिमिडिया कम्युनिकेशन एन्ड डिजाइन बेफोर प्रग्रामजों लोगोसे MTech इन WRH अदेबानि वाटर रिसोर्सेस एन्ड हाइड्रोलिक इन्जिनियारिं, CSE, FET आरो GET अदेबानि ग्रीन एनार्जी टेक्नोलॉजी, MDes इन MCD अदेबानि माल्टिमिडिया कम्युनिकेशन एन्ड डिजाइन, PhD इन CE, CSE, ECE, FET, IE अदेबानि इन्स्ट्रुमेन्टेशन इन्जिनियारिं, ME फिजिक्स, मैथमेटिक्स, केमिस्ट्री आरो ह्यूमेनिटीज एन्ड सशियेल साइन्स बेयाव PhD खालामनो हागोन। इलिजिबिलिटिफोरा जाहैबाय डिप्ल'मायाव डाइरेक्ट एन्ट्रिनि थाखाय क्लास 10 पास जानाय जानो नांगोन, नङाबा आनजाद होनाय जानो नांगोन। लेटारेल एन्ट्रिनि थाखाय साइन्सआव थाखो 9 उथ्रिसारनाय जानो नांगोन, नङाबा होनाय जानो नांगोन, नङाबा ITI पास जानाय जानो नांगोन। BTech गाव डाइरेक्ट एन्ट्रिनि थाखाय
साइन्सआव थाखो 2 उथ्रिसारनाय जानो नांगोन नङाब्ला आनजाद होनाय जानो नांगोन लेटारेल एन्ट्रिनि थाखाय डिप्लोमा इन इन्जिनियारिं नङाबा टेक्नोलॉजी थानो नांगोन आरो भार्टिकल एन्ट्रिनि थाखाय डिप्लोमा इन इन्जिनियारिं नङाबा टेक्नोलॉजी फ्रम CIT क'क्राझार बिदेशनि थाखाय डाइरेक्ट एन्ट्रियाव जायखिजाया स्ट्रीमाव थाखो 2 उथ्रिसारनाय जानो नांगोन भार्टिकल एन्ट्रिनि थाखाय डिप्लोमा इन AMT फ्रम CIT क'क्राझार MTechनि थाखाय BE नङाबा BTech इन रिलेवेन्ट डिसिप्लिन MDesनि थाखाय 10+2+3 with 1 year professional experience in नङाब्ला 4 बोसोर BDes नङाबा BFA नङाबा graduation in relevant discipline PhD नि थाखाय master's degree in relevant discipline online application नि processor जागासिनो दङ जोबथा अक्ट'आ 31 मे डिप्लोमा नङाबा अंडार ग्रेजुएट नङाबा पोस्ट ग्रेजुएट नि एन्ट्रेन्स एग्जामा 9 जुनाव जागोन PhD निया 15 जुनाव जागोन फर्स्ट काउन्सिलिं आरो सेकेन्ड काउन्सिलिं नि अक्ट'फोरखौ आरो गासै डिटेल्सफोरखौ नोंथांमोनहा स्क्रिनाव नायनानैबो लानो हागोन नोंथांमोनहा जुदि गोसो गुदुंब्ला क'क्राझार CIT नि एडमिशन सेलाव खौरां लानो हागोन फोन नाम्बारा जाहैबाय 9365031406 बे कन्टेक्ट नाम्बारखौ स्क्रिनावबो होगोन लोगोसे इमेलनि गेजेरजोंबो नोंथांमोनहा खौरां लानो हागोन बेफोर गासै डिटेल्सखौ स्क्रिनाव होनाय जाबाय नोंथांमोनहा नायनानै लानो हागोन गोजोन्थों दिनैनि भिडिअआ एसेनोसै गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों